बेयाव जाबाय थारमाने जोंहा नैबे मथा-मथि टंला आरो कुसुबिल रोड मुरमेला जाना थाङो बे लामाया थारमाने जोंहा बिराद खैफोदाव गोग्लैबाय खारन बे मोनसेल' लामा जोंहा बेयाव गासै रायजो कुसुबिलनिफ्राय टंलासिम थारमाने थांलाय फैलाय बे लामाया दोंसेल' बेयाव जोंनि फरायसुला फरायसुलि गासै गथ' गथाय बे लामाथिं थाबायो ओंखायनो 17 बोसोर धरि बिबा सरकार खालामनाय समाव बे लामाखौ कुनु प्रटेक्सन खालामासै खिन्थु खालामदोंमोन एसे थांनाय बाराव बिसोरो 20 लाख ना मा 18 लाख थाखा लाबोबायनो जेबो मावासै ओरैनो गारिसे गन्थाइ गारनानै बेल' थांबाय दिनै बे लामाया बायना थांबाय ओंखायनो जोंनि बे गासै रायजोफोरा बे खामानिखौ मावनो गोनां बाध्य जादों बे दैसाया नायका दैसा होनना बुङो बेखौ बे एकदम पानेरि कुसुबिलनिफ्राय फैयो दैमाया ओमफ्राय टंला नायकाजि टंला टाउन गेजेर गेजेर थाङो आरो बे दैमाया बे दैमाखौ ओंखारनो गोनाङा जाबाय बेनो जा एकमात्र जोंना बे एरिया जिथु 13खान गामिनि रायजो राजाफोरा बे लामाथिं थाबायो ओमफ्राय स्कुल कलेज बे लामा दोंसेयानो जोंनि हाथाय बाजार जानाय टाउनानो बे मोनसे लामायानो ओंखायनो जोंनिया बे लामाखौ जों रायजो जानानै मावनो गोनां बायदि जादों। बिदि थेनो गोनां जादों जाहोना मा? जाहोना मानो माने लामाखौ बासायनो थाखाय जोंनो बे लामाखौथ' नांथारगोन बे मोनसेल' लामा जोंहा गतिके बे लामाखौ जों बासायनो थाखाय गासै रायजोफोरा माने फैनानै मावनो गोनां जादों आरो रायजोआ स्रम दाम खालामदों बेनो रायजोआ प्रत्येकता गामियानो माने 3000 फैसा खांनानै जों बे खामानिखौ मावनो गोनां बहुत सोलायदों सिगांनि माबायाव लेयाराव गैला बियो लामाखौ एसे बुथारबाय ओंखायनो दिनै बेनिखायनो बे सिगांनि लेयाराव होनो थाखाय नाजादों सिगांनि लेयाराव होनो थाखाय नाजादों जायगासिम सफैनो हानाय मिडिया नोंथांमोननिसिम आं साबायखर बावदों गोलाव सम जाबाय नैबे जि टंला जालुकबारिनिफ्राय थांनाय कुसुबिलसिम थांनाय जि लामा बेजोंनो लोगोसे थानाय दैसा गोरान जों जायखौ बुङो एखनबा बेखौ नायकाबो होनो बे दैमानि जि खुख्लाबनाय बे गाज्रिनिफ्राय गाज्रि जादों आरो बेखौनो दिनै होबथानो थाखाय बेवहाय गोदोर मोनसे ओनसोल जिहेतु सोनारो बे ओनसोलनि सुबुंफ्रा दिनै बेखौ गिख्रंथाव मोनसे थासारिखौ मोननानै बयबो दिनै खामानि मावनो हिसाबै ओंखारदों आरो बेवहाय जेसिबि लागायनानै गावनि फैसाजोंनो गामिया गावनि न'खर खांनानैनो बे फैसाखौ बाहायनानै दिनै बेखौ होबथानो थाखाय खामानि मावनो थाखाय ओंखारजोबदों जिथु लामा खुख्लाबनाय बेवहाय जों खोनानो मोन्दों आरो माखासे स्किमबो BPFनि समावनो सरकारनि समाव बेवहाय जानानै थांदों होननानै जों मिथिनो मोन्दों आरो जोंबो नुदोंमोन नाथाय बेवहाय जि स्किम जालांबाय बे स्किमनि जि मोनसे मा होनो नेम प्लेट थायो बे नेम प्लेटआबो माने सानसेबो बेयाव लास्टिं होआसै अखानायैनो इन'ग्रेसननि अखानायैनो बेखौ सिफायनाय जादों जायनि थाखाय जों दिनै बेखौ एक्जेक्टलि सोर मावदों बेसेबां रां बेयाव फैदोंमोन जों बेखौ हमनो हायाखै नाथाय जों बेखौ रायजो राजाफ्रा दिनै खोथा होदों फैबाय थानाय समफ्राव जिहेतु बे जोंनि ओनसोलखौ सोनारो हिसाबै जों प्रटेक्शननि खामानि थाखाय जों जाय बिथांमोना खामानि मावलांदों बिथांमोनखौ जों अनुसन्धान खालामगोन नागिरगोन आरो बिथांमोनखौ जों खावलायदों थाबैनो नैबे जिथु बर्डार प्रटेक्शननि मुङाव जि स्किम लानानै खामानि मावदों बिसोरो बे खामानिखौ थाबैनो खामानिखौ मावना होनांगौ निस्सर्थ'भाबे नङाब्ला जों आयेननि हेफाजाब लागोनखौ जों गासैबो रायजो राजाफोरा बेखौ खावलायदों बिदि सोलायाखैमोन गोदो लामायाथ' एसे एनै सोलायखादों नाथाय बे सोलायनायनि मुङावनो आथिखालाव जि सरकार माने बावैसो जानानै थांबाय BPFनि सरकार बे सरकारनि समावनो गोबां स्किम माने बेवहाय गोग्लैदों होननानै जों खोनानो मोन्दों नाथाय मा होनो उदाहरन हिसाबै जों देखायनो हानाय जोंनि आखायाव जेबो गैया दिनै स्किमनि जिथु इमप्लिमेन्ट जानाय कमप्लिटलि 0% खामानि जादों होनबाबो भुल गैया दा बेखौनो जों दुखु मोन्दों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिहेतु बे लामाया जोबोद गोनांथार जोंनि बे ओनसोलनि थाखाय बे ओनसोलनि थाखायनो जिहेतु जों खामानिखौ मोन्दोंमोन दा बिथांमोना खिन्थु खुनु गोसो होनानै खामानि मावासै दा खोनानो मोन्दों बिथांमोना बावैसो सिगाङाव एसे खोथाखौ मिथिनानै मावफ्लादों होननानै खोनानो मोन्दों नाथाय जों बिथांमोनखौ जों खुनु जोंनिफ्राय माने थिननायबो जायाखै जों रायजो राजाफ्रा गासैबो गावनि फैसा खांनानै दिनै खामानिखौ मावदों इयुनाव जों नायगोन बे लामाया सोर मावदों सोर मावाखै आरो जों जाय सरकार फैया मानो जों बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे बेयाव फुल्लि प्रटेक्शन मोनसे माने प्रटेक्शन गोनां मोनसे हाबाफारिखौ होनांगोन होमब्लासो नैबे बृहत्तम मोनसे ओनसोला थांनानै थागोन नङाब्ला बे लामाया जस'नानै थांसिगोन मा बुंनो माने दुखु नांनाय खोन्था दिनै 17 बोसोराव बिथांमोना नङा होमबा बे हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा बेफोरखौ नङा होमबा खालायनायमोनबा रायजोआ बेबायदि खैफोदाव गोलैनो गोनां जानाय नङामोन दिनै जोंनि बे लामाखौ बा बे दैबानायाव दिनै खुरखानायाव दिनै जोङो उपाय गैया नङा होमबा सरकार थानानैबो गैयै बायदिसो जाबाय बेनिखायनो दिनै रायजो राजाया नङा होमबा बै समाव दिनै 17ता गामिनि गासैबो न'खरनिफ्राय बेक्तिगत भाबे रां खांनानै
दिनै गंनै JCB लानानै गासिबो रायजो राजायानो ओंखारबोदो दा मा बुंनो नङा होमबा दिनै रायजो राजाखौ बेखौनो आङो दिनै सासे खालिंदुवार समस्तिनि बिजाथि हिसाबै दिनै बयखौबो आङो साबायखर बावो दा बिथांमोननि साननाय हनाया जोबोद मोजां आरो दिनै नंगौ जोंहा प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि UPPL राजनितिक हान्जाया जोङो बे खेबाव गोख्रोङै बाहागो लादो आरो दिनै गासैबो रायजो राजायानो जोंखौ मदद होनो थांगासिनो दङ आरो जोंनि सरकारा फैनायनि उनाव जों बेफोरखौ मोनसे पार्मानेन्ट मोनसे सलुसन लानानै मोनसे मोजां स्किम लानानै बेफोर हाबाखौ मावगोन आरो जाहाथे जोङो बेबायदि खामानि मावगोन खेबसेनि थाखाय नङा माथो 100 इयार जाहाथे बै दैमाया जोंखौ खहा खालायनो हाया बेबायदि स्किम लानानै जों खामानि मावगोन आरो दिनै आं दिनै रायजो राजानि बा खामानिखौ मावनायखौ खोनानानै आं नायफैदो आंनि गोसोआनो माने दिनै गाबखांदो मानो होनबा दिनै हाग्रामा महिलारिमोननि 17 बोसोर सामलायनायाव बिथांमोना साननायमोनबा बारा रांबो नाङा बेखौ फोसाबनो थाखाय खिन्थु बिथांमोना मोनसेल' थांखि लानानै सरकारखौ सालायबाय जाख्ल'नाय गावसोरनि थाखायसो नङा होमबा देरहासार जानानै माने सरकारखौ सामलायनाय बिनि थाखाय बिथांमोना बेखौ नोजोरखौनो होदिया बेनिखायनो गासैबो रायजो राजाया दिनै बे माने माबायाव जोङो माने बे भुगिनो गोनां जाबाय माने खुरखायोबा लामायानो गैला जासिगौमोन अबाबो दिनै रायजोफोरनि नाजानायाव जोङो मोनसे सरकार फाइनालाय मोनसे राहा मोनगोन आरो बेखिनिखौनो बुंनानै आंनि